दिल्ली अभियाननि जे मुभमेन्ट साक्सेस यानी प्रश्न अ जागा फाया तामले हनी हिमाबा जे टारगेट नाय बुबाग्रा जे जनतुबुमानि अमो ऑब्जेक्टिव फुलफिल ओंखा बेलाय काहाम ओंखा ओंखाय ताबुक सालनै जे जन्तर मंतर जे त्रिपुरा हास्तिनि बरक गोबांमा फायनाय जे ग्रेटर त्रिपुरा लैंड सानमानि खरांनो तिसामानि आमो सारा पृथिबीओ पिरजाखा माने ट्रेनो सालबसो नांनाय ट्रेनो सालनै नांनाय बरक 10 तारिखनि लेट इवनिंस रगनो सगैनाय बरक ट्रेन जदि टाइम टंखांखांखाय जों अमनो कयना मुचुबो जे चिनि अ जागाबो ट्रेनो जे फायनाय रक जतनो साक रेसपॉन्सिबिलिटी नावैनाय काहामखाय तंलायै कायसे वालायावै ताय कक बांलायावै जे थानसानि खबर न बा थानसानि अ जे मेसेज न एग्जाम्पल खायनाय थांनानि बागै जों जतनो कयजाव हायसि